2016 मायथाइनि 1 जुलाइ खोब बार अखा बारदोंमोन म्यानमाराव। जोंनि माखासे सेंग्राफ्रा हादोराव ट्रेन्सफार जादोंमोन। बे समाव आं जोंनि जोहोलावफोरखौ दावहारुफोरखौ थुलुंगानानै मोनसे खन्थाइ लिरदोंमोन आरो खोब जुब जुब अखाबाबो हारसिं आं थाग्रा रुमाव थानानै जोंनि आगसि आगदा सिलाय थाजोबो खिन्थु सिलाया गुबुनखौ सिथारनायनि थाखाय नङा, दावहा नांनायनि थाखाय नङा। The guns was used for the security, self-defense only. आरो बिदि समाव आं जोंनि सेंग्राफोरखौ थुलुंगानानै मोनसे खन्थाइ लिरदोंमोन। खन्थाइनि मुङा थाबसि फिथाइ। थाबसि फिथाइ, जोहोलाव, दाबोनो नों गावनि थाबसि फिथाइखौ सिनाय रोङाखै। बेथ' नोंजोंनो दं साया माया, नोंनि सोलेरजोंनो थांफा फैफा, माब्लाबा उन आरो सिगां जाना। जुदिअब्लाबो गोमोरलांगोन हानि देहा मोनसे समाव, अमर जानानै थालांगोन मुलुग बिखायाव। फिरि फिरि बाग्लायलांगोन बुब्लि गावनि बिथिङाव, थेवबो थालांगोन बे लिरजाना जारिमिन बिखायाव। थाबसि फिथाइनि गुबुन मोनसे मुङा साहस आरो दिदोमथि। नोंबोथ' सासे बिगोमा बे मोननैनि, बाहायथारनांगौल' बिखौ खाबु नायै नायै। मानोना बे जामब्रोङा, जिरोङा आरो माब्लाबाबो जानगारा। नै जोहोलाव, फोजारो उन्दुस्रिनाय नोंनि थाबसि फिथाइ, स्लद बख'ना ज्राब गारहरदो खसाब जिफ्लेनाय। दा बुंथारसै अननानै बैफोर अबंनि गेलेनाय, गासिबो सोनारो थाबसि फिथाइयावनो हारिनि थैनाय थांनाय। आं मिजिंथिदों जोंनि जोहोलावजोफ्राबो, जेराव you all are very very sophisticated, young and energetic youths, I believe बे थाबसि फिथाइया जों साफ्रोमबोनि गोरबोआव दङ। जों बे थाबसि फिथाइखौ माहारियारि बाद दानायनि थाखाय अनसुलि बर' बिमानि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांनायाव जुगामि मोनसे जोंनि बर' हारिखौ मुलुगनि जोबस्रांजासे बै खनासिम लांफानायाव जेन आवगायलांनो हागोन। थेंक इउ। Thank you, Busumutari.